बाथोन गोरान जाथारनोसै ओइ थांबाय थांबाय जिरालाय arahnya ikut saja. Bana saya. Lagaotar laibai dengan madwiya này. Mwita फिथाइ थाइख्रिनाय लोगोफोर ओमफ्राय माइबारिनि नास्राय खुन्थाइ वा दाबादियाव बिदि मोनोना नाखौ गारमायानो जायाखैहाय आं नास्राय खुन्थाइजों मैथा फिथाइ थाइख्रिनायजों फाइनालि लोगोफोर आंनानो मैथाजों नास्राय खुन्थाइजों रेडि जाबाय नै लावजों नाजों लोगोफोर आरोबाव मैथाजों नाजों संनानै आरो लावजों नाजोंबाव नानि बाना जाथारनांगौ बेदर गैया नाजों संना दुन्दिया होबाय नै दुन्दिया संख्रि बानलु नांजोबबाय हेल' लोगोफोर मादै जानोसैलाय ओंख्रिया जि गोथाव मैथा नास्राय खुन्थाइ बेजों जाग्रोनोसै खोमा थाल मारिगासिनो दंहाय आंहा असान्थिथार जानायानो जोबा मैथा नास्राय खुन्थाइ रायलायनायानो थेरजोब्बाय बेखौ दा जानोसै आं बेखौ जाबाय मैथाजों नास्रायजों दा बादियाव बिराद गोथाव जायो बेजों सोग्रोनोसै जा गरम थैगोनसो ओंख्रियाबो गरम बोथोराबो गरम समायलायबाय थ' गोबाव हायनानै दोननायानो सुबावाखैब्रा रागाजोंनो ओंखारो आंहा बिदिबाथाय रागायानो मोथो जों ओंखारो ओंख्रि ओंखाम फुदुंबाथाय टाइमाबो हास्लाबला
गोथाव जादों लावजों नाजों। सान्दुङा जिब्लाबोबाय। नानि बाना नायजों जागोन नाजों खिगोन। नास्राय मासे मासेनो संदों। ना जाबाथाय सोना बरनफिनलायनाय बेखायनो बायो आं भिडिअ जानो नाखौ गाज्रि नुयोना बिदि बख'फिनलायनायखौ। गरमब्रा बिराद गोथाव जादों नास्राय फिसाजों मैथाजों। साबिया लांफानांगौ ना मानांगौ? साबिया खाला हरै होनाय साबिया। आयु मबाइलाबो जि मावो हनै गुदुंथार। बिराद गोथाव मोनजायो आं लावआव ना होबा। खन्थ'मेवो नाया गोथाव मोनजाथारो गुरैनो। दाथ' बख'फिननांसिगोनसोलाय बेखौ जालां साफ्रा जाखानायानो। गरमथार मासि गरमब्रा बोथोरालाय।